Hello guys, नै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आङो। जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ। नोंथांमोना भिडिअखौ दानलि नायालासिनो जोबजासे नायो जे। थ' बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ स्टार्ट नाउ। बे फाग्ला बिदिजों जायो। DJ Wow, मा हारांखुरनाय मोसानाय बेलाय। Wow. बे फाग्ला बिदिजों जायो। बोरैबा जुदि बे औवा रज'मा थाफ्लांबायनि होनबा बिनि खिथाव मा जागौमोन बुंनो हाला आरो। DJ Sanji नै मा मोसानाय जाखो बेलाय नै। भाइयों बहनों, यह देश बदल रहा है, लेकिन कुछ लोगों का दिमाग नहीं बदल रहा। फारसेथिं थानाय मानसिफोरखौ नुवाखै साननानै आरो फारसेथिं गिदिंफिनबावनानै मादैया आरो बिथिं बेबायदि एखेखौनो मोसायो। बेबायदियानोथ' नै बेबायदि अरज'खौ मोनोब्लासो मा जागोन मिथिया आरो। अट'मेटिक मिर्गि बेमारनि नाम्बार जाव। जुदि खारखेनानै होआब्ला मा जागौमोन मिथिया। ओ भाई मारो मुझे गाड़ी मादै जाबाय सोमावनांला आदैया नुबा रागा जोंगोन ना नै बेबायदि। दे बिदिबा गाइस, DIDआव मोसानाय गल्डनि मेडेल मोनग्रा मोसाग्रा आइजोखौ आखाइ खबनानै होलायदो बयबो खेबसे स्रायनो। हेलो गाइस, जोबनायनि सिगां भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड खालामनाया सबनिसै सिगां नोंनाव मोनहैग्रोयो। दे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।